बड'लिबासन टाइगारनि जेनेरेल काउन्सिलाव नुजाफैनो हानाय गासै जिल्लानिनो बड'लिबासन टाइगारनि चेयारमेन सेक्रेटारि आरो लोगोसे फेडार लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे जेनेरेल काउन्सिलनि बिथिङाव नुजाफैबावनो हानाय बड'लिबासन टाइगारनिनो गासै सेन्ट्रेल कमिटिनि बिबानगिरि दैदेनगिरि नोंथांमोन सुफुंजोबनो हाजोबाखैबाबो जोंनि आपातत दानि सम आरो परिबेशखौ नायनानै जोंनि समस्याया बे बिटिसि एकर्डजोंनो थोजासे सुख'थ'नो हागोन बा जाफुंसार होनो हागोन होननानै जोंनि बड'लिबासन टाइगारा बे थांनाय 2003 नि 10 फेब्रुवारियाव एकर्डखौ खालामनानै फैदों। बर'नि जारिमिनाव जालांनाय नैथि बिटिसि गोरोबथानि दिनै जोनोम सान। बिटिसिनि गोरोबथा सान बिटिसिनि गोखा जोनोम सान। दिनै 10 फेब्रुवारि थामहिनबा दिनैनि सानावनो भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव बारग' बिएलटिफोरजों मोनसे जारिमिनारि गोरोबथा जादोंमोन। मख'नाया जोबोद गोनांथारदि बारग' बिएलटिजों लोगोसे गुबुन गुबुन बर' आफादफोरनि हेफाजाबाव नैथि बिटिसि गोरोबथाखौ थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव खालामनाय जादों। लोगोसेनो भारत सरकार आसाम सरकारा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सुंद'यै बिटिसिखौ भारत संबिजितनि 6थि 6 शेड्युलनि आवथायाव दाफुंनाय जादों। गुबैयै मैखोम बर' थानाय गंब्रै जिल्ला फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लाखौ लानानै दाफुंनाय जादोंमोन। नाथाय दा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव मोनसे जिल्ला तामुलपुर मुंजों गायसनजाबावबाय। बे जारिमिनारि गोरोबथा जानाय सानखौनो बिटिसिनि जोनोम सान महरै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायजों दिनै बे सानखौ फालिनाया 23 बोसोराव आगान होबाय। बिटिसिनि गोरोबथा सान बिटिसिनि गोखा जोनोम सान। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बै समनि बारग' बिएलटिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंबोदोंमोन। देग्लायबो दिनैनि सानखौ गुबुन गुबुन ब्लक आरो जिल्लाफोराव खुंजागोनखौ मिथिहोदोंमोन बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि गोरोबथा सान